सुफोर बायदि जों हेब्रे नाब्रे बानायनायखाय बेखौहाय माने पर्कुपाइन प्रटेक्शन मडेल होनना बुङो आरो बेखौहाय नै दा जोङो बालागारि होननाय गामियाव दं बेबो साउथ गान्दाबिलनि खोलाहा दा बे जायगानि हालोदखौ जुदि नोंथांमोननो मोजाङै दिन्थिनांगौब्ला जोङो एसे खस्थ' खालामनानै थांनांगोन हो जों बे खस्थ'खौ जों दा लागासिनो दं नै नैबे दैजों बारनांगौ आरो नै गासिबो लाइन लाइन थाबायबाय नै ओमफ्राय नै ब्रादाराथ' एसे गिनाय मोनदोंलै एसे गोदोनिखौ बाहायनाङासै दा माने ओरैबायदि हो माने नैबेयावहाय दै सिङावसो दङ माने जयस दे ओइ जयस ना माथो इयो सार अ कारेन्ट पस्ट सिमेन्टनि मोनसेल'खा नामा दे जेबो नङा माने कारेन्ट पस्ट होनाय दं आरो बेवहायबो ओइ दंग' ना माथो इलाय दिगि नैबे दिगि दं दे नैबेवहाय सिनायाखै ओमफ्राय नैबे दिगिखौहाय जोङो माजों बारनांगौ माने नैबेवहाय सिमेन्ट कारेन्ट पस्ट दं आरोखि सिमेन्टनि कारेन्ट पस्ट दा गाग्रोमनानै थांनांगौ आरो र' बोरैथो नों मोनबाय गानो मोनबाय बैनिफ्रायसो ए बेलाय मोनबाय बैसिम नों गानो मोनबाय नों एन्डआव थासै सार अ नैबो दं नै नैबेनिफ्राय स्टार्ट औ इला मोनबाय दे गादलु ए बोनो सेन्देला खुबाय दा नै गोग्लैबाथाय गोथौ आरो ओरैबायदि रिक्स गासोनो मोना आइयो गैलिया आस्ते सोरगोनि लामा माब्रै ए बे एसे एक्सपार्टलै नै हाब नै बाब खुम्फु गोरोंलै इयो आस्ते ओइ दासिमावलै माथो मस्किट'आबो दं मस्किट'बो दं आं बिराद आस्ते थाबायनांगोन ओरैबायदि रिक्स नै माने बे नैबेयाव गार्लेनबाथाय बेसेबा गोथौ नो जेरबासिम मोनथारनायसै बेखौ मानजिग्रोनांगौमोनलै लिमोननिनि नै देरहासार इस्लारि ब्रादाराबो ओरैबायदि एक्सपिरियेन्स मोनबाय होनब्ला दिनै दुखुनि फायखोना रायजोफोर आइयो जायगायानो ओरै थाराय बागान दं नै थाराय बिफांखौ हाग्रायाव माबायदि थायोखौ सिनायाब्ला नै सोर सिनाया बे थाराय गोजानो नै जोबफैबाय बा हाबाय खुनु रोखोम नैबे नांगोल दैनिनो फारसेबाव जों सौफैबाय होनब्ला खस्थ' मस्थ' दैखौ बारबोनानै दा नैबेनो जाहैबाय नै नांगोल दैया ओरैबाव नैबे गामिया जाहैबाय बालागारि गामि हो बेयो माने साउथ गान्दाबिलनि जास्ट एसेल' खोलाहा नांजाबनाय बालागारि गामि दा बेयावबो बिथांमोनहा नैबे मेन गामि जाय फुराना बर' गामि बालागारि होन्दों जायखौ आमगुरि एरियानि नैबे गामिखौ नैबे बिराद सिलिंखार खालामगासिनो दं आरो बे दैया बेनो नांगोल दै जेरै नांगोल माने ओरै गेद्दा गेद्दि खानो जाहैदों बे दैया दा बेवहाय रायजोफ्रानो ओंखारनानै दिनैहाय गावसोरखौ बासायनो थाखाय गामि ओनसोलखौ बासायनो थाखाय दिनै नैबेफोरबायदि प्रटेक्शननि राहा लादों नै जाय प्रटेक्शनखौ बे आदा इदि प्रटेक्शनखौ मा होनोमोनलाय इदि बानायनायखौ पर्कुपाइन माने बर'निब्ला मोदै माने मोदै सुफोर बायदि जों हेब्रे नाब्रे बानायनायखाय बेखौहाय माने पर्कुपाइन प्रटेक्शन मडेल होनना बुङो आरो बेखौहाय नै हाबाय दा बायबो माबा माबि होबावो नामा अन्थाइफोर सिङाव बस्था अ नैबो माखासे बस्था होबावगोन अन्थाइ सोयो नामा सिङाव बाव अ बस्थायाव अन्थाइ सोनानै नैबो नारसनो नामा ना सोनाङाबो जेबो अ माने बस्था नैबे गेजेरावहाय नैबे माजायाव माने बस्थायाव अन्थाइ सोनानै नैबो नारसनगोन आरो माने अजन जानायनि जाहाथे बुखारनो हायि बायदि आरो ओमफ्राय बेयो जेब्ला रेडि जाजोबगोन अब्ला बिथांमोना नैबेखौ लाइन ओरै होसिगोन आरो नैबेवहाय बेनो जाहैबाय पर्कुपाइन प्रटेक्शननो माने मोदैसु बायदि ओरैबो ओरैबोखाय बेखौहाय मोदैसु मडेल होनना बुङो जाहैदों मोदैनि मडेल नैबेलाय बिदि नै दा बिथांमोना आयं बेयावथ' नोंथांमोना बेखौ दा मबेनिफ्राय राहा खालामना बे प्रटेक्शनखौ मावनाय जादों माखासे बुस्थुआ माने जोंनि दा गामि लेभेलनिफ्राय गामिनि पुन्जि थाखा एसे दङ बेजोंनो जों मावनाय जादों आरो गामिनि फान्डनिफ्राय ओमफ्राय रायजोयै ओंखारनानै मावदों ओमफ्राय माखासे लेबार हमबाय
दा उफाय गैया जों बासायनांगोन ना बासायनांगोन नंगौ नंगौ आरो बेखौ लांबावोब्ला आरो बे दुब्लिया गासै थांजोबनायसै साफा थांनायसै ओरैनो थांखाबाय आरो बे एसे आद्रा दङ बेबो थांजोबनायसै आरो बेबायदि बेबस्था जाबाय ओरैनोथ' न'खौथ' खुदैस्लाबनो मोनाखै आगोलथ' बे गासै गामिजोबखामोन गोदोनिखौ नायोब्लाथ' गासिबो न'जोबमोन बिराद गिदिर गामिमोन दा मथा मथि 3 भागाव 2 भागानो दैयानो लांजोब्बाय दाब दाब जायगायाव खालांजोब्बाय दा गारनानै बहुद जायगायाव खालामबाय दा जिखिनि दं बेबो नै बिदिनो जाबाय दे नै बिदिनो मावगासिनो दं उफाय गैया माबा मोनसे राहा खालामनांगोन खालामाबाथ' जाया औ उफाय गैया औ दा बिदिनो नै दा गिदिर माखासे औवा बरबासजोंहाय बे राहाखौ लादों बिथांमोना नै माखासे वायरफोरखौ बाहायदों नै थारफोरखौहाय बिदि आरो नै जोबोद दुखुनांथाव अबस्था जाबाय नैबे बालागारि ओनसोलाबो बेनिफ्राय बर्थमान बिथांमोना नैबेयो रेडि जासान्दि बे फर्कुपाइन प्रटेक्शना रेडि जासान्दि बिथांमोना नैबेबायदिनो माखासे दंफां दालाय औवा बिफांफोरखौ होनानै बेबायदिनो एसे हमथाथ'नो हायो खोमा होननानै बेबायदिनो गारसोमलाबायनानै दोनदों नै बिथांमोना ओरैहाय नायदो नै माने मिथिनाय बायदिब्ला गोबां गायग्रा हाफोरा गोबां नस्थ' जाबाय नोंथांमोना खोनाखाबाय आरो गोबां न'खरफोर दंमोन आरो बे बालागारि गामिया ओरैबायदि गोम गामिमोन रह' संसार जानाय मोनसे गिदिर बर' गामिमोन दा बे गामिया दा जायै खावख्लाबसेल' थानानै दङ आरो ना माथो सार औ नै बिदि आरो नैबे गामिया आंनि असे लोगो सार सोमजायमोननिनो गामि दे बियो चिरां डिस्ट्रिक्टनि बालागारि गामि जायखौ होनदों बे सारनि जोनोम जायगा बेनो ना सार औ बेनिफ्राय सारनिफ्राय आं मोनसे खोथाखौ मिथिदों माने बर'नि फार्स्ट मार्टिर निसिमानिफ्राय जोंनि निसिमा हालामनिफ्राय फार्स्ट बर'नि मुंख्लं बेयो बे गामिनिनोमोन माने आबसु आन्दलनाव थैनाय फार्स्ट बर'नि मुंख्लं बेयो नैबे गामिनिनोमोन आरो दानिया जोङो नैबे जायगानिफ्राय थांफिननाय सम जाबाय हो थांफिननाय समाव जोङो दाने ट्रेक्टरजों थांनायसै मोनसे एसे मोजां राहा जाबाय दहायनि बायदि रिस्कि बै दालांखौ जों बारनाय नंले आरो गाखोबाय नै ब्रादाराबो नै ट्रेक्टर सायाव गाखोदिनि ट्रेक्टरजों थांनायसै आरो जों होनब्ला ओइ बिष्णु आदा बिष्णु सालायदों नै गारिया ओरै नाहरदों आदा बिष्णु बेला अस्टादखा हाजोबो इयो हेलिकप्टार सालायजोबनो हायो ओरैबो नै ज' गाखोबाय आदामोन दं नै होद माथो बे लासाय जेरै खेवहर गाखोनायनि दा गाखोगासिनो दं ब्रादारा जोंना खुम्फुआखौबो बावजोब्बाय ना गोदोनिखौ गोदोहाय फिननानै गावामोननो ब्रादारनि एसे इन्सट्राक्टारजोंहाय एसे नाजायोमोन बिथाङा नै आरो माबा खांग्रांबायसोमोन अब्ला खारबाय जोंना हेलिकप्टारा गाङाबो गांसे गैया आरो ना गाय दामना गाज्रि मोनलाबो दुखु दा मोनदो जों मालायनि दुखुआवबो एसे इन्टारेस्टिं मारिनाय जालायलांबाय आरो गाय जोबनायाव थांबाय जाबाय स' लोगोफोर बेखिनियावनो फोजोबनायसै भिडिअखौहाय माने दुखु दाहा बेसेबां सहायनांदों बे ओनसोलनि सुबुंफ्रा नोंथांमोना मिथिखाबाय भिडिअ नुनानै माने गोबां जायगायानो बेखिनि बिसिनि मावनानै जाग्रा हाफ्रानो सिलिंखार जालांबाय स' नोंथांमोनाबो भिडिअखौ शेयार खालामनानै होदो जाहाथे भिडिअआ गोसारनो आरो माखासे सुबुंफोरनियाव सफैनानै जाहाथे हेफाजाबफ्रा थाबैनो मोननाय बायदि माने बिथांमोना हेफाजाबखौ थाबैनो मोननाय बायदि